खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि तामुलपुर जिल्ला एबसुजों खुंजानाय थाखो 6, 7 आरो 8 थाखोनि थामथि जुनियर टेलेन्ट सार्च एग्जाम 2025 मायथाइनि फिथाइखौ फोसावबाय। तामुलपुर जिल्ला एबसुजों खुंजानाय थामथि जुनियर टेलेन्ट सार्च 2025 आव गासै 1826 फरायसाफोरा एप्लाइ खालामदोंमोन। बिनिनो 1666 फरायसाफोरा आनजादाव जिरायदों। एबसुजों खुंजानाय थामथि जुनियर टेलेन्ट सार्च 2025 आनजादाव थाखो 6 नि टप 3 मासिनि गिबियाव औगुरि बड' एमइ स्कुल गरेस्वरनि सायारानि ब्रह्मआ 74.66 जौखोन्दो लानानै सेथि मासियाव उथ्रिसारनो हायो। नैथि मासियाव औगुरि बड' एमइ स्कुल गरेस्वरनि बर्नाली बसुमतारिया 64.66 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हायो आरो थामथि मासियाव इउएन एकाडेमि पद्मानन्दनि फरायसा थराली बर'आ 60.66 जौखोन्दो लानानै थामथि मासियाव उथ्रिसारनो हादों। बेबादिनो थाखो 7 नि टप 3 मासिनि गिबियाव इउएन एकाडेमि थाइगिरखारि नर्थ रंगियानि फरायसा कंकन बर'आ 67.33 जौखोन्दो लानानै सेथि मासियाव उथ्रिसारनो हादों। नैथि मासियाव इउएन एकाडेमि गासबारि गरेस्वरनि कृतिरानी बर'आ 66 जौखोन्दो आरो थामथि मासियाव फुंबिलि सोलोंसालि दुवारकुसिनि फरायसा मिजिंसा बर'आ 65.33 जौखोन्दो लानानै थामथि मासियाव उथ्रिसारनो हादों आरो थाखो 8 नि टप 3 मासिनि गिबियाव देवलकुसि बाथौ स्कुल नर्थ रंगियानि फरायसा जिरन बसुमतारिया 74.66 जौखोन्दो लानानै सेथि मासियाव उथ्रिसारनो हायो। नैथि मासियाव फुंबिलि सोलोंसालि दुवारकुसिनि फरायसाया 69.33 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हायो आरो थामथि मासियाव इउएन एकाडेमि कुमारी खाटानि फरायसा दिजिता बर'आ 68 जौखोन्दो लानानै थामथि मासियाव उथ्रिसारनो हादों। दिनै 24 जानुवारि 2022 इंखालार खालि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव मोनसे खौरां मेल जोङो फोसावनो थाखाय थियारि जादों। दा बेनि बे हाबाफारियावनो आंजों दङ जोंनि तामुलपुर जिल्ला जुनियर टेलेन्ट सार्च एबा आनजायसा सायख' आनजाद बे आनजादनिनो कन्ट्रलार बिथां दैमालु कुमार बर' आरो जोंनि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि लोगोसे कअर्डिनेटर बिथां गबाराम बर'। दिनै जोङो मोनसे गोजोनथाव रादाब होननानै बुंनांगोन जे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थामथि खेबनि थाखाय जुनियर टेलेन्ट सार्च थांनाय डिसेम्बर दाननि 2025 मायथाइनि डिसेम्बर दाननि 14 खालाराव जुनियर टेलेन्ट सार्च एग्जाम बा बे आनजायसा रोंगौथि सायख' आनजादखौ जोङो खुंनाय जादोंमोन। दा बिनि फिथाइखौ दिनै जोङो फोसावनो थाखाय रेडि जादों। दा जोङो बयबो मिथिगौ जे सासे सुबुं गंसे न'खर बिनि जिउ राहा बा बिनि न'खरनि बिथाया जुदि गोख्रों जानांगौब्ला जोंनो गुन गोनां सोलोंथाइ नांगोन आरो बे गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजोंनो सासे सुबुं बा गंसे न'खर गंसे गामि गंसे ओनसोल समाज बा मोनसे हारिया गोख्रों जानो हायो आरो बे गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों बेखिनि सुबुं सम्पद मोननो हायो बेखौ जोङो मिथियो आरो बे लेखायैनो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे लेखायै दिनै बिनि फिथाइखौ जोङो फोसावनो थाखाय लादों। दा जोंनि थांनाय 14 डिसेम्बर 2025 जानानै थांनाय थाखो 6, 7 आरो 8 बे मोनथाम थाखोनि थाखाय जोङो बे जुनियर टेलेन्ट सार्च एग्जामखौ खुंनाय जादोंमोन। बेवहाय गासै 1826 फरायसाया बे आनजादखौ एप्लाइ खालामदोंमोन। दा बिनिनो गेजेराव जोङो बे आनजादाव जोंनि फरायसाफोरनि गेजेराव 1666 फरायसाफ्रा बे आनजादाव जिरायदोंमोन। दा बेनिनो फिथाइखौ जोङो दिनै फोसावनो होननानै नैबे खौरां मेलखौ लेंनाय जादों। दा नोंथाङा मख'नो हासिगोन नामा जेनेबा जाय फरायसाफ्रा जे बेहाय उथ्रिसारनो हादों? औ, जोङो दिनै थाखो 6 निफ्राय लानानै थाखो 8 सिम जि जुनियर टेलेन्ट सार्च बेनिनो जे फिथाइ बेखौ फोसावनो थाखाय सिगांदों। दा बेवहाय गिबियाव थाखो 6 नि जि टप 3 जोङो सायख'नाय जायो। गासै जेसेबांखिनि फरायसाफ्रा बे आनजादाव जिरायदों बयनिबो जे रिजाल्ट शीट बेखौ मोनगोन
नाथाय नैबे खौरां मेलनि गेजेरजों जोङो दिनैहाय मोनथाम थाखोनि जायफोर फरायसाफोरखौ जोङो टप 3 सायख'नाय जायो बे टप 3 खौ जोङो दिनै बेवहाय फोसावनो नागिरदों। थाखो 6 निफ्राय मोननो हादों सायारानि ब्रह्म औगुरि बड' एम इ स्कुल गरेस्वर दखरा एबसुनि बेन्दोंनिफ्राय बिथाङा गासै 74.66 जौखोन्दो लानानै बे आन्जादाव माने फार्स्ट टपआव उथ्रिनो हादों। बिनि उनाव नैथियाव बरनालि बसुमतारी औगुरि बड' एम इ स्कुल बिथाङाबो गरेस्वर दखरा एबसुनि बेन्दोङावनो गोग्लैनाय सासे फरायसा बिथाङा 64.66 जौखोन्दो लानानै नैथि थाखोआव उथ्रिनो हादों। टप 3 आव उथ्रिनो हादों तराली बर' UN एकाडेमि पद्मानन्द तामुलपुर दखरा एबसुनि सिङाव थानाय बे फरायसालिनिफ्राय गासै नम्बर मोनदों 91 जौखोन्दोआ जाहैबाय 60.66 बे जाबाय थाखो 6 नि। बिनि उनाव थाखो 7 आव उथ्रिनो हादों फार्स्ट टपआव कंकना बर' UN एकाडेमि थाइगिरखारि नर्थ रंगिया दखरा एबसुनि सिङाव गोग्लैनाय बे फरायसालिया बिथाङा गासै 101 नम्बर मोननो हादों। बिथांनि जौखोन्दोआ जाहैबाय 67.33। बिनि उनाव सेकेन्ड टपआव मोननो हादों कृति रानी बर' UN एकाडेमि गाजबारि गरेस्वर दखरानिफ्राय गासै नम्बर मोनदों 99 आरो बिथांनि जौखोन्दोआ जाहैबाय 66। टप 3 आव मोननो हादों मिजिंसा बर' फुंबिलि सोलोंसालि दारकुसि दखरा एबसुनि सिङाव थानाय बे फरायसालिनिफ्राय गासै नम्बर मोनदों 98 जौखोन्दोआ जाहैबाय 65.33। बिनि उनाव थाखो 8 निफ्राय फार्स्ट टपआव मोननो हादों जिरन बसुमतारी देउलकुसि बाथौ फरायसालिनिफ्राय नर्थ रंगिया दखरा एबसुनि सिङाव थानाय बे फरायसालिनिफ्राय मोननो हादों गासै नम्बर मोनदों 112 जौखोन्दोआ जाहैबाय 74.66। बिनि उनाव सेकेन्ड टपआव मोननो हादों भजिता स्वर्गियारि फुंबिलि सोलोंसालि दारकुसि दखरा एबसुनि सिङाव थानाय बे फरायसालिनिफ्राय गासै नम्बर 104 जौखोन्दोआ जाहैबाय 69.33। थाखो 8 नि टप 3 आव मोननो हादों दिजिता बर' UN एकाडेमि कुमारिकाटानिफ्राय कुमारिकाटा दखरा एबसुनि बेन्दोङाव थानाय गासै नम्बर मोनदों 102 जौखोन्दोआ जाहैबाय 68। दा बिथांमोना गासैबो टप फार्स्ट सेकेन्ड थार्ड थाखो 8, 7 आरो 6 बे मोनथाम थाखोनि थाखाय दा बिथांमोनखौ जोङो गिबियाव जोंनि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एग्जाम बर्ड जुनियर टेलेन्ट सार्च एग्जाम बर्डनिफ्राय बिथांमोननो गाहाम हामलायनाय जासिदों। दा नैबे आन्जादनि जि फिथाइखौ दिनै फोसावखांनायनि उनाव बिथांमोननो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बान्था बावनाय जागोन आरो बे बान्थाखौ फैगौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 3थि डेलिगेट सेसन थान्दै जखनथाइ बिनि गेवलां मेल बिनि सिगां जोंहा स्टुडेन्ट कनक्लेभ आरो फरायसाफोरखौ लानानै मटिभेसन मोनसे प्रग्राम जायो। बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनखौ मान बावनाय जागोन। साइटेसनजों लोगोसे रां बान्था बेवहाय दङ आरो गोबां बेबायदिनो बान्था बेवहाय होनाय जागोन। दा बेनिखायनो बै दिनखालि जायफोर बिथांमोना बान्था मोननो हाबाय बिथांमोनखौ जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बरायनानै दोनबाय। बेजों लोगोसे बिथांमोननि बिमा बिफा दिथागिरि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफायो आरो बेजों लोगोसे जायफोरा टप 5 निफ्राय 3 सिम बेवहाय मोननो हायाखै बिथांमोनाबो बिथांमोननि जि आन्जादाव जिरायनायनि जि फिथाइ आरो गासै मार्कशीट बेखौ बिथांमोना मोननो हागोन। बेजों लोगोसे बिथांमोनखौबो आङो खावलायगोन फैगौ थान्दै जखनथाइनि गेजेरजों बिथांमोननो बान्था होनाय हाबाफारि आरो फरायसाफोरनि जि कनक्लेभ बे हाबाफारियाव बिथांमोनाबो जाहाथे बाहागो लायो। मानोना जों बयबो मिथिगौ मानसि सासेया जिउआव थांना थानो थाखाय मोनसे एनकारेज बा जोंनो मोनसे थुलुंगाखां बेबायदि नांगौ आरो बे थुलुंगाखांनाय
जि बाथ्राफोर बेखौ जोङो जोंनि मेल बा बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि आलासिफोरनिफ्राय मोननो हागोन। दा बेनिखायनो बेवहाय बे ओनसोलनि बा जिल्लानि सिङाव थानाय गासैबो गोजौ फरायसालि गेजेर फरायसालिजों लोगोसे जिखिनि जुनियर बा सिनियर सेकेन्डारि फरायसालिफोर दङ साफ्रोमबो फरायसाफ्रा बै दिनखालि जाहाथे हाबाफारियाव बाहागो लायो बेखौ आङो दिनैनि खौरां मेलनि गेजेरजों बरायफानानै बा खावलायफानानै दोननाय जाबाय। गोजोन्थों। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे टेलेन्ट सार्च बे टेलेन्ट सार्च आनजादा गोबाव बोसोरनिफ्राय खुंबोजाबाय। बेजों बर' फरायसाफोरनि माबायदि मुलाम्फा जादों दिनैनि समाव? बे आनजादनि गेजेरजों जोङो बुजिनो हाबाय जे सासे फरायसाया जिउआव जुदि जाफुंसार जानांगौब्ला गावनि रोंगौथिया बेसेबां लेखा फरायनायनि गेजेरजों जाफुंसारदों बेखौ जोङो बुजिनो हायो, हमदांनो हायो। लेखाखौ फरायबाय थाबानो जाया जे सासे फरायसाया आनजादबो लिरनांगोन। आनजाद लिरोबासो बुजिगोन जे मिन्थिगोन आं बेसेबां माने गोरों जामारखो बा जोङो बेसेबां गियान लानो हामारखो। दा बेबायदियैनो दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु हिसाबै थाखो 9 आरो 10नि थाखाय टेलेन्ट सार्च एग्जाम बेबायदि खुंबोनाया देग्लाय 10थि जाबाय आरो बे 10थि खेब खुंनायनि सिगाङावबो 9थिसिम जि खुंनाय जादों बेवहाय जोङो बुजिदों जे थांनाय जे मेट्रिक आनजादफोर जानानै थांबाय बे आनजादफ्राव जायफोरानोखि अल आसामनि गेजेराव बर' मिडियाम फरायनानै हाइस्ट माने मार्क्स लानानै उथ्रिसार जानो हादों बे फरायसाफ्रा बे टेलेन्ट सार्च एग्जामावबो टपआव दंखायोमोन। दा बिथांमोनखौ आरोबाव मोजांसिन रिजाल्ट खालामहोनो थाखाय नैबे टेलेन्ट सार्च एग्जामाव टप मोननायनि उनाव बिथांमोनखौ स्पेसियेल आरोबाव केयार लाबावनो हायो आरो बे केयारनि गेजेरजों बे मेट्रिक आनजादखौ बांसिनै जोङो मोजाङै उथ्रिसार होनो हायो आरो जोङो जोंनि आखायाव गोबां माने बेबायदि दायो तथ्य दङ जे जायफोर फरायसाफ्रा टेलेन्ट सार्चआव बाहागो लानानै टप आवग्रिनो हाबाय बिथांमोना दिनै मेट्रिकआव मोजां मार्क्स लाना उथ्रिनानै डक्टर इन्जिनियार बेबायदि माने फरायहैबाय। सोरबाबा आइएसनि थाखाय UPSC APSCनि थाखाय रेडि जानो हानाय बेबायदि फरायसाफोर जोंनियाव दायो दंसै आरो बेजों सुबुं सम्पद जोङो बरननो हायो जों बेखौ बुजिबाय आरो बेनि थाखायनो बियो जोंनि थाखाय गोनांथि आरो जोंनि फरायसाफ्राबो बेखौ मोजाङै गुरुत्व होनानै फरायलांबाय थायोबा आरो बाहागो लालांबाय थायोबा बेजों जोङो बर' जाथिखौ इयुनाव सुबुं सम्पद सोरजिनायनि थाखाय मोनसे आयदा हिसाबै जोङो बर' हारियाव दाफुंलांनो हागोन होननानै जोङो फोथायनाय दङ। माने टेलेन्ट सार्चनि गेजेरजों सोर फरायसाया माबायदि मेट्रिक आरो मेट्रिकआव जायबायदि फरायसाया मोजां रिजाल्ट खालामगोन बेखौ नोजोर होनो हाखायो आरो हायो।